बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दानिया जाहैबाय थुंजा ब्रह्म। थुंजा ब्रह्म एबसेन्ट। बिनि उनाव जनालि बरगयारि। जनालि बरगयारि दङना गैया? दङबा थाबैनो जौस्राङाव फैदो। मिस जनालि बरगयारि। दङना गैया? लाइभ होदों इउटिउबाव। जायफोर उनाव मोसानो दंबावो बिसोरो गावबा गाव मेथाइखौ रेडि खालामनानै लाखा। जनालि बरगयारिनि उनाव दङ हिया ब्रह्म। हिया ब्रह्म बिथांखौ रेडि जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय। নিউজিল্যান্ড আপনার সংখ্যালি নিউজিল্যান্ড जनालि बिनानावनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दानिया दङ हिया ब्रह्म। दानिया मोसाफैगोन हिया ब्रह्म। हिया ब्रह्म एबसेन्ट। बे दुइलावसो बे सिंगेलाव नङा। दानिया दङ फुलश्री ब्रह्म। फुलश्री ब्रह्म दंना गैया फुलश्री ब्रह्म? फुलश्री ब्रह्मआ दङबा जौस्राङाव थाबैनो ओंखारबोखो।
बिनि उनाव दङ शिला नार्जारि बिथांखौबो रेडि जानानै थानो थाखाय खावलायनाय जाबाय शिला नार्जारि सरि बिनानाव फुलस्रिनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया दङ स्टा नार्जारि बिथाङा दङ जौस्राङाव गोख्रैनो ओंखारबोदो आरो बिनि उनाव दङ बिरला औवारि बिथांखौबो थाग थियारि जानो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय